हेलो लोगोफोर नै जों दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे सरप्राइज लाबोनो नादों मोनसे मेजिक बे मेजिकआ माबायदि जागोन नोंथांमोना दान्दिसे गेजेरावनो नुनो मोनगोन दा बिदिब्ला नायदो मेजिकखौ दानिया जोंनि खानाया अबाव थांखो नुबाय दा नोंसोरो जोंनि खानायखौ अबाव थांखो दे 1 मिनिटावनो सेस कैसा लगा हमारा मजाक जोंनि मेजिकआ बेनोमोन ना जोंना दसेनो खानायखौ गायब 1 मिनिटावनो ना हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो जोंनि गियान ब्लग इउट्यूब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो गाहामैनो दङ जोंबो गाहामैनो दं जोबोदनो गाहामैनो थानायनि थाखायनो नै जोंबो दिनै नोंथांमोन बयनिबो गेजेराव मोनसे फिसा ब्लग्स लाना फैलायबाय बिदिब्ला जों दहाय खानाय सिनदोंमोन अब्ला जों खानाय सिनदोंमोन जोंहा गियाना दा बे खानाय सिननाय गियाननि भिडिअखौ नोंथांमोना बयबो नायनांगोन आइसक्रिम जानोबा गियाना खानाय सिनजानायनि आइसक्रिम मोनजादों खानायखौबो सिनबाय जोंना मोजां सिनबाय सोर सिनामोनलाय सोर आयं सोर आयं आयं हिन्जाव आयं हिन्जावलायनो आयं हारसासोना आयं हारसा असक आयं हारसा असक मा मोनजाखो आइसक्रिम खानाया मोजां जादोंलै ना वाह आबो संलाय मोजां जादों मोजां जादोंना जायाखै सिगाङाव नायनो mana Bisa masih jalan Muita kan bisa macam-macam kok na boथियाजों माजों जागोन बेखौ हा मैथाजों बेजों जागोन ब्रयलारनि बाहागा मालाथाय ओइ अक्ट'बरसिम दोनबाय बेखौ जोंना ब्रयलारा देरबाय जा मोजां किन्तु बेसेबां जाखो अजना बेखौ सुनाय जायाखै नङाबा लाबोबा 1.5 केजि खामोन मानसिजोंसो थानो नागिरलायबावो जाखांबायना जाखाङाखै गियान दाबो जाखा दे जादों माबा थाम्फै बालायलायनाय जाबाय लाभलि आइसक्रिम वाव गोथाव नोंखौना नांगौ नंगौ गोथाव आबै जानो लुबैबायदां लुबैयाखै लुबैयाखै बेनिफ्राय जोंहा मोनसे फिसा पार्सेल दंमोन दहायसो लाबोनाय पार्सेल दंमोन बारा गोबाव जायाखै नैबेनि दानि पार्सेला ओरैबायदि स्पिडाव सफैदों मा थारिखआवसो मोनथाय दाखालि 25 ना 26 थारिखआवसो अर्डार खालामदोंमोन लोगो लोगोनो सफैबायबो नै दा सफैबायबो नै अब्ला जोंनिया नायनोसै या 400 ml बेयो जाहैबाय मामा आर्थनि शेम्पू अनियन शेम्पू बेनिफ्राय विथ अनियन एंड प्लेन केराटिन फर हेयार फल कन्ट्रोलबो आरो बेनिफ्राय डेन्ड्राफबो फुरा गैया जायो अब्ला जोबोर मोजां रिजाल्ट खालामदों बियो थांनाय मोननै पेकेट बाहायखांबाय बेनिफ्राय मोजां रिजाल्ट मोनदों मोजां रिजाल्ट मोननायनि थाखायनो नेक्स्ट टाइम थार्ड टाइम बेखौ जों अनलाइनाव अर्डार खालामबावबाय दा बेनिफ्राय नै दिनै सफैबायबो जुलाइ पेकिंआबो जुलाइआवनो थाङो दा बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो बेनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो जाहाथे मोनसे रिक्वेस्ट जाहाथे चेनेलाव गोदानै हाबदोंबा जाहाथे नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयो आरो भिडिअआव लाइक कमेन्ट खालामना होयो
बेनि थाखाय नोंथांमोननिखौ खावलायनाय थाबाय। दा बिदिब्ला भिडिअखौ बावनो फोजोबनोसै। जोंहाबो नै गियाना आइसक्रिम मोनजादों मानोना दिनै खानाय सिननायनि बाय बाय।